हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। दायो आङो सेकेन्ड बार मेलायाव फैदों आरोना लोगोफोर, माने जोंनाव आलासि सासे फैदोंमोन लोगो। ओमफ्राय जोङो दायो फैदों बेजों आंजोंनो माने ओरैबायदि मानसि जादों आरोना दिनै, नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय दायो जोङो माबा माबि गाखोनो सानदों आरोना, ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन माने जों मा रिएक्सन खालामगोन नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनोसै। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। मोननैखौबो लाबाय दा? लादो। माबा लादों, मा होनो, संकनि जेबो बायामोन नै, लाबाय संकनि माबा बुस्थु मोनसे। दिनै जा मानसि ओरैबायदि थाबायनो लामायानो गैया। डाइनेसरयाव फटक लाग्रा जायगा खालामदों आरो फटक लानोसै मोननैसो। दायो जोङो गाखोनो नागिरमारबाय आरोना। बे लोगोनि फिसाला सासे दंमोन ना उन्दै, बियो गाखोनो दावराव जादों आरोना, माने गाखोनो लुबैयोना गथ'फ्रा बिदि नुबा। ओमफ्राय बिनि थाखायनो दा आङो टिकेट दाननो होननानै नेबाय थादों आरोना। ओरैबायदि मानसि ना, टिकेट दाननायावबो लाइन थालायनांगौ, गाखोनोबो लाइन थालायनांगौ। ओमफ्राय दायो जों मा रिएक्सन जागोन गाखोबा बेखौ नोंथांमोना जोंजों लोगोसे नायफालांबाय थादो। जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय दे लोगोफोर।
लोगोफोर आरो जोङो नै ब्रेक डेन्स गाखोनो होननानै आरो लाइन थालायबाय बेयावबो मा रिएक्सन जायो नोंथांमोना नायलांबाय थादो। बेयाव हमथा दे बेयाव हमथा नोंफाया नायनायनि जागोन जाया आखिखौ उन्दैया